बोरनगाव ओनसोलनि गासै माहारियारि आफाद, बर' थुनलाइ आफाद, समाजारि आफाद, आबादारि आफाद, बारग' भलन्टियार फर्स, आबोब लोगोसे बोरनगाव दख'रानि बारग' बिबानगिरि, दैदेनगिरि आरो मेलेमजिबि बोरनगाव ओनसोलनि UPPL जथायै सावरायलायनायनि हाबाफारि लादों। जोंनि बनरगाव ओनसोलनि बावहाय गासै माहारियारि आफादफोर जेरै बर' थुनलाइ आफाद, समाज आफाद, आबादारि आफाद, एक्स भलन्टियार फर्स आरो आबोब लोगोसे बनरगाव दख'रानि बारग' बिबानगिरि, दैदेनगिरि आरो मेलेमजिबि बनरगाव ओनसोलनि गासैबो जोङो आरो UPPL जोङो जयैहाय दिनैहाय मोनसे सावरायनाय जोङो खालामदों आरो बे सावरायनायाव जोबोद गोथौ आरो गुवारै जोङो सानदों, सावरायदों, रायलायदों। थांनाय 8 आगस्टनि डिलिमिटेशन फाइनाल ड्राफ्ट ओंखारनायखौ लानानै गोबां रायजो राजाफोरा रिएक्शन खालामदों आरो फोरमायदों गामियाव थांनो हायै बादि जाथाया फैदों। थांनाय 8 तारिखआव जेनाखि डिलिमिटेशननि फाइनाल ड्राफ्ट ओंखारदों बेखौ लानानै गोबां रायजो राजाफ्रा जोंनि सिगाङाव रिएक्शन देखायदों, फोरमायदों आरो जोङो गामियाव थांनो हायै बायदि, हाबनो हायै बायदि मोनसे परिबेसा फैदों। बोरनगाव हिसाबै बेवहाय जों दुखु नांदों दि बोरनगाव ओनसोलखौ जे एफाग्राब बेबायदि नासयनो हादों बिमा बाथौलनि नोजोरजों नायदों। दख'रा हिसाबै दा बावहाय जोङो जोबोद दुखु नांदों जे जोंनि बनरगाव ओनसोलखौ जे एथ'ग्राब बेबायदि माने नासयनो हादों बिमा बाथौलनि नोजोरजों नायनायखौनो जोङो बुंनांगोन। दिनैनि समाव जों जोंनि जातिनि उथुमाय होननानै साननानै लायोमोन। बनरगाव ओनसोलखौ मोनसे जोंनि जातिनि उथुमै होननानै साननानै लायो। बेनिखायनो दिनै जथायै दख'रानिफ्राय मिरु लेभेलसिम बेवहाय UPPL दोलोनि बिबानगिरि, दैदेनगिरिफोराबो बाहागो लादों होननानै खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों। दिनैनि समाव जे बनरगाव ओनसोलखौ डिभाइड एन्ड रुल पलिसिखौ खालामदों होननानै जों साननानै लानो हायो। दिनैनि जेनाखि दैदेनगिरि बिबानगिरिफोरनि खामानि मावनाय जोंनि गेजेराव बावहाय दख'रानिफ्राय मिरु लेभेलसिम बावहाय UPPL पार्टिनि बिबानगिरि, दैदेनगिरि बावहाय दङ। बिथांमोन थासेयावबो बिथांमोननो मिथिहोयि, खबर होयि, बिथांमोनखौ लानानै सावरायलायिया जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव बाथ्रा। जोंनि गेजेराव दा बिथांमोन थासेयावबो बिथांमोननो खबर होयै, मिथिहोयै बा बिथांमोनखौ लानानै मोनसे टेबोल खालामनानै सावरायैया जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव बाथ्रा। जुदि बिथांमोनखौ लाफानानै सावरायनाय जायोमोनब्ला बिथांमोना निश्चय बुंगौमोन बोरनगाव ओनसोलनि माबायदि थासारि, माबायदि खालामजायो। जोंनि गेजेराव दा बिथांमोन थासेयावबो बिथांमोननो खबर होयै, मिथिहोयै बा बिथांमोनखौ लानानै मोनसे टेबोल खालामनानै सावरायैया जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव बाथ्रा। जुदि बिथांमोनखौ लाफानानै जुदि सावरायनाय जायोमोनब्ला बिथांमोना निश्चय बुंगौमोन बनरगाव ओनसोलनि माबायदि थासारि बा बेखौ माबोरैहाय खालामजायो। थांनाय 8 आगस्ट खालाराव फोसावनाय रिडेलिमिटेशननि फोसावनाय जोबथा ड्राफ्टखौ लानानै गोजोननाय गैया बोरनगाव दख'रानि सिङाव थानाय रायजो राजाफोरा। फरायसा आफाद, जोंनि माहारियारि आफाद, बर' साहित्य सभा, आबोब, बर' समाज मोनसे सावरायनांगौ होननानै दिनै सावरायनाय जादों। बे सावरायनायावहाय गोबां जोङो सावरायलायनाय जादों, गोबां दिगाव रायलायनाय जादों। रायलायनानै बेवहाय दिनै गोसोआव माने गोजोननायखौ गैया होननानै दिनै बुंदों आरो बेखौ दिनै मिडियानि गेजेरजों जोङो जोंनि बिटिआर सरकार, आसाम सरकारनिसिम मिथिहोनो नाजादों। डेलिमिटेशन ड्राफ्ट ओंखारनायखौ लानानै UPPLनि माखासे दैदेनगिरिफोरा सेक्रेटारि मावख' लांगोनायाव गोजोननायजों एथमबो गावदोंमोन। नाथाय डेलिमिटेशन फाइनाल ड्राफ्ट ओंखारनायखौ गोजोननाय दंमोनब्ला मानोथो रायजो राजाफोरा गोजोननाय मोनिखौ फोरमायखो? गासै मोन6 VCDCनि 100निबो बांसिन गामिफोरा बावखुंग्रि MLA बिधानसभा जेनेरेल बियाबाव हाबसनहैनायखौ लानानै गोख्रों फिनजाथाय होदों खुंथाय गोहोआव थानाय UPPL दोलोनि सायाव। बेखौ गोसोआव बिराद खुद्रिनाय थादों, बिराद माने दुखु मोननाय थादों। दिनै रायलायनाय जादों। बेखौ खुनु पद्धे माने जों गनायनो हाया होननानै जोंनि रायजो राजाफ्रा बुंनाय जादों। आरो आंबो सासे UPPLनि कर्मि हिसाबै आंबो निश्चय बुंनांगोन जे
दुखु गोनां आरो बेखौ गनायनो हाथावै बादि जादों। खारन खुनु माबाखौ नायोबा जिअग्राफिकेल एरियाखौ नायोबा बनरगाव एरियानि 6टा जे बिसिडिसि हाबबाय बेनि गेजेराव माखासे बिसिडिसिया ओरैबायदि एखेबारे सिंनिफ्राय बख्ल'नानै माने बावखुंग्रियाव सोनाय जादों। बियो दुखु गोनां बाथ्रा आरो बेखौ गनायनो हाथावै बादि जादों। आरो बेखौनो दिनैहाय जोङो मोनसे खुद्रिनाय एबा जों बेखौ गनायनो हाया होननानै दिनैनि बे मिटिंनि गेजेरजों जोङो बे माबाखौ सावरायनाय जादों। 6टा बिसिडिसिया हाबनानै दङ। मानो गोजोन गैया, मानो गुलाय गुजाय जाखो? UPPL दोलोनि सरकार दैदेननायखौ गोजोननाय गैया नामा? मोनसे खुद्रिनायजों लोगोसे आरो मोनसे भबिष्यत बानि दिनै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा होनो नागिरदों। जोंखौ आं सासे UPPLनि सासे कर्मि हिसाबै आंखौबो बुंदों जे प्रयजन जायोबा दा जेरैबायदि अन्याय खालामबाय, मोनसे नेग्लेक्ट खालामनाय बादि मोनदों जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा। जोंखौ बुंदों जे प्रयजन जायोबा ओनसोलनि सार्थनि थाखाय बेवहाय UPPL माने नोंथांमोनहाबो खालामनो मोननाय नङा होननानै जोंखौ बुंनाय जादों। बावहाय जोङो बुंगोन जोंनि जेनाखि दख'रानि सिंनिफ्राय जोंनि गोजौ लेभेलसिम जि पार्टियाव बिबान लानानै खामानि मावदों बिथांमोनहा जोंनि रायजो राजानि सार्थआव आरो जोंनि जेनाखि ओनसोलनि सार्थआवहायो बिथांमोनहा गावसिनि बिबानखौबो गोजौ लेभेलनिफ्राय ओंखारनानै फैनायनि जेनाखि दायित्व बेखौबो बिथांमोनहा मावनो बाध्य जागोन। जुदि जोंनो फिननाय होआब्ला जोङो गाबोन समफोरनि गेजेराव जोङो बिनि रिएक्सनखौ जोङो खालामनो थाखाय जोङो रेडि। दा बेनिखायनो जुदि दिनैहाय जोंनि जाथिनि थाखाय, जोंनि ओनसोलनि थाखाय, जोंनि पार्टिनि मानसिफ्रा जुदि जोंनि रायजो राजानि गोजोनथाव जुदि खामानि मावनानै होनो हाया, बिथांमोना गाबोन समफोरनि गेजेराव रिजाइन होनानैबाबो ओंखारबोनांगोन आरो रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो थाखाय। इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि एक्सेन्ज। बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल, बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलनि बाइकखौ RC आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसो बायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लोगोसे एक्सेन्जआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395-303-476 9101-547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।